दालां नङाबानो बिराद प्रब्लेम जायो आरोखि। नों बबे गामिनि? नोङो? फालागुरिनो। दा नोंसोर बे लामाखौहाय माबोरै बानायनाय जायो? बे दालांखौहाय? दालाङा जोंना बिदिनो गामिनि माबाजों बानायनाय जायो, जिखुनु फैसाजों डिप'जिट थाखाजोंनो। आदसा, ओमफ्राय जेनेबा बे दालां जेबो एसेबो माबा मोननाय जाया। दालां बानायनायाव जेनेबा बेसेबांसो खरसा जायो? जायो बिदिनो 20-30 हाजारसो जायो। 20-30 हाजारसो। आदसा, बोसोराव आरो। बोसोराव? ओमफ्राय मेसेङाव माबायदि जायो बेफोर दैफ्रा? मेसेङावथ' एसेबां माबा जाया, माने रानजोबो नालाय। दा जेनेबा जोंना दैज्लांनि थाखाय बहुद डिस्टार्ब आरो। दा जेनेबा नोंसोरनि गामि हिसाबै बेयाव दालांखौ नाङा नाङा बायदि? दालांखौथ' जोंथ' नांथारगौ। जेनेबा बे दालां नङाबाथ' जोङो दा फरायनाय मानाय बहुद हान्था मेला जोंना गाज्रि। थानाय समावथ' दा जों दा गभर्नमेन्ट जि दा सालायबाय थादों, बिनि माबायाव जों दा बेखौनो खावलायो, माने जोंनोथ' नांथारगौ, जेरैखि जायाबाबो जोंनि थाखाय बेयाव दालांखौ नांथारगौ आरो। नांथारगौ। बेफोरखौ माने जोंखौबो एसे नायसनहरोबा जों मोजां मोनो। आं दिनैहाय मोनसे भिडिअ लानानै नै आं दालां बारनानै बे दालांखौ आङो बारनानै नैबे गामियाव थांनो नागिरदों। बेनो जाबाय दैया दै। बे दैनि सोमोन्दै दाख्लैबो माखासे भिडिअ लाना फैदोंमोन आङो दायो बेजोंहाय दालां बारनानै बबे गामियाव थांनो नागिरदों। बिथांमोन गामिया माने मा गामि, ओरै फैलाय नोंसोर फैलाय, र' नोंसोर थाथ'लाय दसे, थाथ'गोन दा? ना नोंसोर बर' नङा नङा? बर' नंगौना नङा? नंगौ, आदसा र' दसे थाथ' दै। नोंसोर बर' दा? नोंसोरनि गामिखौ मा गामि होनो? फालागुरि। ओमफ्राय नोंसिना बोरै थांलाय फैलाय खालामो? लामाया बोरैजाय? ओरैजाय? मालाय माथो ओरैजाय दैसो दं दालां होनबा? ओरैजाय थाङो? दखानाव थांबा दै बारनांगौ? ओरैजाय? ओमफ्राय माने दै देरबा बोरै थाङो? दालांजों थांनांगौ? नोंसोरनाव ओमफ्राय बेयावहाय बर' गामि मोनबेसे दङ? नोंसोर गामियाव बे जेनेबा दै बारनानै ओरैजाय? इयाव मा गामि? सनापुर दं जोंनि उनाव। ओमफ्राय साहा सनापुर खोलाखै मिरिफारासो नोंसोरो? ओमफ्राय नोंसोर बेसे क्लासाव फरायो? जों सानैजों क्लास 4, ओमफ्राय क्लास 2। नोंलाय? अबे स्कुलाव नोंसिना स्कुला? गामियावनो। आदसा, ओमफ्राय दै देरबा नोंसोर गामिया लोमोना लोमा? गामिया लोमा? ओमफ्राय बेफोर दैफ्रा बेसे गिदिर जायो दै देरबा? गिदिर जायोना? गिदिर जायो। आं दायो फैगासिनो नै, आं दानि मोनसे एसे रायलायबाय आङो बिथांमोननि गामिनि सोमोन्दै दायो एसे बुंगासिनो दङ। ओरैजाय नै बेबो जाहैबाय, बेबो गामिनि बाखिन्दा दै। आं दायो हेलमेट खुबाय नै। आङो दायो माने बिथांमोन गामियाव फैनानै आङो मोनसे ओरैजाय मोनबाय आरोखि। बिसोरना नोंसोरलाय नै माथो आइया, नोंसोरलाय बहा थांना फैखो? आनसलिकनि? अबाव नोंसोरना आनसलिकआ? बोरै फैखो नोंसोरलाय ओरैजाय? नारायणपुर जानानै? दाथ' माथो दैसो दालांसो बारनांसिगोन? औवानि दालां। मा बुंनो सानो दा? बानायना होनांगौ। औ। एसे एनै रनज पेगुआ जोंना MLA मिनिस्टार হৈ আছে, এডুকেশ্যন মিনিষ্টাৰ। তেখেতে অকণমান চাই দিলে ভাল হয়। আমাৰ ইয়াৰ দলঙৰ কাৰণে প্ৰয়োজন। बिखेकलि नैबे जेनेबा नैबे गामिया मानि थाखाय बांसिन माने बिखात, जेनेबा थांफैनि थाखाय आरो माया बांसिन खस्थ' जायो बिसोर गामिया? মধ্যমবাং জিপিত পৰে, এই ভালাগুৰি গাঁও বুলি একেবাৰে বেকৱাৰ্ড হৈ আছে। আমাৰ ইয়াত প্ৰেচিডেণ্ট আছে, কাউন্সিলাৰ আছে, তেখেতসকলে চাব লাগে। নাচাই 15 বছৰ হৈ গ'ল। ইয়াত তাৰমানে আকৌ মিনিষ্টাৰ MLA এনেকুৱা আহি থাকে, কিন্তু ভোটৰ সময়ত আহে, উন্নয়ন একো কৰা নাই তেখেতসকল গাঁৱত। উন্নয়ন কৰি দিব লাগে। আমাৰ এইটো কি হয়, নলবাৰী জিপি আৰু মধ্যমবাং জিপিৰ কাৰণে লিংক ৰড হয়। এই গতিকে তেখেতসকলে বনাব লাগে। माने बिराद प्रब्लेम जायो आरोखि। नों बबे गामिनि? नोङो? फालागुरिनो। दा नोंसोर बे लामाखौहाय माबोरै बानायनाय जायो? बे दालांखौहाय? दालाङा जोंना बिदिनो गामिनि माबाजों बानायनाय जायो, जिखुनु फैसाजों डिप'जिट थाखाजोंनो। आदसा, ओमफ्राय जेनेबा बे दालां जेबो एसेबो माबा मोननाय जाया। दालां बानायनायाव जेनेबा बेसेबांसो खरसा जायो? जायो बिदिनो 20-30 हाजारसो जायो। 20-30 हाजारसो। आदसा, बोसोराव आरो। बोसोराव? ओमफ्राय मेसेङाव माबायदि जायो बेफोर दैफ्रा? मेसेङावथ' एसेबां माबा जाया, माने रानजोबो नालाय। दा जेनेबा जोंना दैज्लांनि थाखाय बहुद डिस्टार्ब आरो। दा जेनेबा नोंसोरनि गामि हिसाबै बेयाव दालांखौ नाङा नाङा बायदि? दालांखौथ' जोंथ' नांथारगौ। जेनेबा बे दालां नङाबाथ' जोङो दा फरायनाय मानाय बहुद हान्था मेला जोंना गाज्रि। जोंना
मैदमिमां माबायानो जिपिया पन्सायतआ दा जेनेबा नोङो फैबाय थानाय समावहाय नोङो जेनेबा बे लामा दालांनि सायाव मा बुंनो सानो फैबाय थानाय समावथ' दा जों दा गभर्नमेन्ट जि दा सालायबाय थादों बिनि माबायाव जों दा बेखौनो खावलायो माने जोंनोथ' नांथारगौ जेरैखि जायाबाबो जोंनि थाखाय बेयाव दालांखौ नांथारगौ आरो नांथारगौ बेफोरखौ माने जोंखौबो एसे नायसनहरोबा जों मोजां मोनो दा जोंनि गथ' गथायफोरानो थांनाय माबाफ्राव बिराद दिगदार जायो माने दिगदार जायो बिनि थाखाय माने जोंनो दालांखौ नांगौ आरोखि ठीक আছে गोजोननाय थाबाय नै जोंहा नैबे जाहैबाय आंनि एकदम हम जिपिनि मानसि दे बिसोरखौबो लोगो मोनबाय बिथांमोनहा माने आनसलिकआव माने दिनै जयग' होगोन जाहैबाय बिथांमोनहा माने जयग' होनो थाखाय नैबे दालांजोंनो बारनानै फैबाय जाहैबाय खिन्थु बिसोराव फैबाय बेनो जाहैबाय भालागुरि गामिया आं माने बे भालागुरि गामिखौ दिनै दिन्थिलांनो होननानै फैनायाव ग्रोब माने मोजां मानसिखौ लोगो मोनबाय बिथांमोनाबो बुंबाय बे दालांनि सोमोन्दै माने गोजोननाय थाबाय खिन्थु सोरबाफ्रा जुदि भिडिअखौ मोनोब्ला नोंथांमोना माबायदि मोनो एसेहाय जेनेबा शेयार खालामलायना होबानो जाबाय सोरबाफ्रा आरोना जाहाथे बिथांमोन गामियाबो माने गोदोनिख्रुइ माने आरोबाव मोजां लेभेलाव थानांगौ बयबो खामानि खालामो आंबो खावलायो आरो नैबे जाहैबाय जोंना गामिनि मानसिया बुंबाय माने दालांखौ मास्ट बि नांथारगौ जाहैबाय बिथांमोना थांफैनो थाखाय नैबे दालाङा जुदि जायोब्ला बिथांमोननि थाखाय बिराद सुबिदा जागोन आरोखि नङा होमबा ना गोजोननाय थाबाय जोङो दायो थांबावनोसै गामियावहाय दे होमबा नोंसोरखौबो गोजोननाय थाबाय दे लोगो मोननानै ना लोमो माथो बिसोरनाबो गामिया ना इफाले जाबाय इफाले स्कुलबो इफाले आसाबो बेनो जाहैबाय भालागुरि गामिया दा थांगोरनि नै बे लामाजोंनो जोङो आंबो फैयो दै माने सम लाना बे लामा बे जाहैबाय भालागुरिनि गामिनि लामा दै नायना लादो लामाफ्रा माबायदि माने दैया लोमो जानांगौ आन्दासाव ओंखायनो हा खोदोंमोन थेवब्लाबो हाया स्राम थायासै एकदमबारे थांना दायो जोङो ओइयाव मोनसे औवानि दालां मोनबावगोन नैबे जाय जोङो नैबे दालांखौ औवानि दालांखौ बारना फैदोंना बेनो जाहैबाय दे ओमफ्राय बे जुदि दालांखौ बे दैखौ जुदि दालां जुदि होयोब्ला नैबे भालागुरि आरो सान्तिपुर होननाय गामिया बिराद गोजोननाय मोनगोन आरोखि मानो होनना बुंबा बिथांमोननि थांफैनो थाखाय बिराद सुबिदा जागोन ओंखायनो मास्ट बि बिथांमोननि थाखाय नैबे हयथ'बा नैबे सान्तिपुरनि गेजेरजों मोनसे दालां हयथ'बा नैबे भालागुरिजोंहाय मोनसे दालांखौ होथारोब्ला बिथां नैबे गामि दरनैया बिराद मोजां मोनगोन आरोखि बिथांमोननि थाखाय माने ना थांफैनो थाखाय ओरैबायदि लामानि थाखाय सुबिदा गैया ओरैबायदि गाज्रि मेसेंबाथ' जेबो नङा जेला माने दैज्लां जायो बिथांमोनहा माने गारिफोरखौहाय न'निफ्राय बख'नो हाया बाइकफोरा बारु जेने थेने औवानि दालां हेबनानै औवानि दालांजों बिथांमोनहा थांनो हायो खिन्थु मेसेङाव जायो खिन्थु दैज्लाङाव जाया आरोखि बिराद माने समयसानि गेजेरजों बिथांमोन गामिनि दरनैया दासिम माने रायजो जानानै दं आरोखि बेनो जाहैबाय जों जायो भालागुरिनिफ्राय फैनानै नैबे ओरैजाय मिसिं सान्तिपुर ना बेखौ सान्तिपुरा गेरमे ना नैबेनो जाहैबाय दैया ओमफ्राय नैबे दै सेर नैबे जाहैबाय माथावरि जोंनो खर'जों फैदोंमोन ना नैबेनो जाहैबाय नै लामाया ओमफ्राय बे जाहैबाय मिसिं गामि दै जों दानि माने बर' गामिजों हाबबोनानै दानि मिसिं गामियाव मोनफैबाय ओरैजाय थाबाय माने न'आ ओमफ्राय ओरैजाय थाबाय दैया मेन दैमाया ओरैजायनो आरो लेफ्ट साइडआव थाबाय जों माने ओरैजाय राइट साइडआव गासिबो न'आनो गोजा ओमफ्राय बेखौ लामाखौ नायबाथ' लामा बायदि नङा मोनसे माथावरि बायदिसो नुनानै मोनो आरोखि जों माने बैजोंनो फैदोंमोन दा नै जों नैबे औवानि दालांखौ जोङो बारफिनगोन बैयाव मोनसे मा जाबायना आङो दहाय ओइजोंहाय ओरै गिदिंना फैदोंमोन ना बे लामायानो नैबे लामाजों आं दहाय फैदोंमोन ना बेजोंहाय बे जाहैबाय मिसिं गामि आं दहाय फैदों बै बर' गामिजोंहाय माने दालांखौहाय मथथे बिसोर गामिया ओजों हाबबाय बेजोंहाय दालां मोनसे नांगौ ओमफ्राय दा नैबेयाव मोनसे दालां दङ ओमफ्राय बे जाहैबाय गामिया दै आङो दायो नैबेयाव औवानि दालां मोनसे दङ बेयावहाय माने मेसेङाव बेयाव माने नोंसोरो नुनाय नङा बेफोरबायदि जे दै जायो होननानै खिन्थु दा दैज्लाङावसो नुगोन आरोखि ओमफ्राय दायो एबार मेसेङाव बेखौहाय ओरैजाय ओइयाव गाइड बान होनानैसो मोजां जादों जायगाया नङाथ' बेयाव एखेबारे जाखाथारामोन आरोखि माने मा जाहैबाय आंनि थाखायबो जुदि बेफोराव जुदि दालां होयोब्ला माबानि थाखाय आं गारिबो लाना फैनो हायो आरोखि नोंथांमोनहा जायगाफोरखौ नायनानै माबायदि मोन्दों दानि माखासे जे मानसिफ्रा जे माखासे खोथा बुंबाय नोंगौ बिथांमोननि थाखाय माने लामा दालांनि थाखाय एकदम मास्ट बि आरोखि नायना लादो नै बेनो जाहैबाय दैया माने जोङो नैबे लामानि सेर ओरै थांनानै ओरै साहाजों जों हाबबाय ओमफ्राय नैबेजों जोङो फैबाय खिन्थु जायगाखौ नायबाथ' जोङो दहाय नैबेजोंनो बारलांनो हायोमोन नैबे जाहैबाय औवानि दालाङा नैबे आरोना जायगाफोरखौ नायनानै माबायदि मोनो माने दैज्लांफ्राव नुबाथ' एखेबारे बिराद जारला नुदोंना नै औवानि दालांनि थाखाय माने गावनाव गारि दङ गारि थाब्लाबो माने बिथांमोनहा गारिखौ बख'नानै लाबोनो हाया नैबे दैया बे जाहैबाय ना नै बैनो जाहैबाय गामिफ्रा खाथिथारावनो आरोखि खिन्थु जायगाफोरखौ नुयोब्ला माने बोरैबा मोनो आरोखि खिन्थु दानि जुगाव बेफोरबायदि औवानि दालां थालायलायनाया बा थानाङामोन आरोखि जाय नै बे दैयानो बिथांमोना दुगैदों दैयाव नै मोजां मोनो बोरैबा बेफोरबायदि औवानि दालांखौ थाबायनो मोननानैबो दिनैहाय आङो ससेब्लाबो नोंथांमोननो बेखौनो एसे भिडिअ लाना फैबाय दे आङो फैदोंमोन माने फिल्ड भिजिटआव थेवब्लाबो
एसेब्लाबो भिडिअखौ लाना फैबाय नैबे मेन लामाया बेखौ दायो बानायबाय दं आरोखि दिनैहाय फैनाय हिसाबै ससेब्लाबो भिडिअ लाना फैबाय नोंथांमोनासो माबायदि मोनो माबायदि सानो गरमाबो ओरैबायदि गरमखा अबा लाजाया मानो गरमा ओंखायनो नोंथांमोनखौ आं नैबेखौ खावलायनाय बे आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनासो मिथिसिगोन बेनो जाहैबाय जोंनि माखासे थासारिनि अबस्था मानसिफोरा बुङो जेला माने सम जायो अब्ला माने बिराद गोदै गोदै बाथ्रा बुङो खिन्थु मोनसे समावहाय माने खामानिफोरा एसे खम जायो आरो जोंनावहाय आरो खिन्थु डेभेलप जानाया माब्ला जागोन बेखौ बुंनो रोङा थेवब्लाबो आं जायगाखौ एसे दिन्थिबाय दै फैनाय हिसाबै नोंथांमोनहा मा सानो आं जेबो मिथिला जुदि मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनासो मिथिसिगोन जुदि मोजां मोनोबा हाजासे खेबसे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि सापर्टआवनो आंबो दिनैसिम बेफोरबायदि माने भिडिअ लाना फैबाय थानो हायो आरो निस्सय उनावबो बेफोरबायदिनो भिडिअ लानो हायो आरोखि ओंखायनो आङो लास्टआव जोबनायाव भिडिअखौ दोनथ'बाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय अके बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय